सरकारखौ सोर बनायदों सरकारासो पाब्लिकनि थाखाय हाखौ हाबा मावना होनांगौ आरो पाब्लिकआसो सरकारखौ दायो दा जों दानाय सरकारानो जुदि जोंनि आक्रमण खालामोबा होमबा जोंहा सरकार दानायनि मा मुल्य जाखो साबखायथि ओनसोलनि रायजो राजाया बिटिआर सोरखारनि सायाव खुद्रिसारदों। सोरखारा रायजो राजानि खामानि मावनांगौ। 100 बोसोरनिबो बारा आबाद मावनानै जाबोनाय हाखौ सेनानै इनडुर स्टेडियाम गायसननो नागिरदों। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय साबखायथि गामिनि रायजो राजाफोरा बिटिआर सोरखारनि सायाव खुद्रिखांदों। मानोना साबखायथि एनडिबिपि हान्जानि डिजाइनेटेड केम्प साखाथियाव थानाय 100 बोसोरनिबो बारा आबाद मावनानै जाबोनाय साबखायथि रायजो राजाफोरनि हायाव बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया रायजो राजाया आबाद मावनानै जाबोनाय हाखौ सेनानै इनडुर स्टेडियाम गायसननो नागिरनायखौ रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिथांमोना बुंबावदों दि जों माब्लाबाबो बे हाखौ हगारना होनो हानाय नङा होननानै खौराङाव फोरमायदों। सरकारखौ सोर बनायदों सरकारासो पाब्लिकनि थाखाय हाखौ हाबा मावना होनांगौ आरो पाब्लिकआसो सरकारखौ दायो दा जों दानाय सरकारानो जुदि जोंनि आक्रमण खालामोबा होमबा जोंहा सरकार दानायनि मा मुल्य जाखो आरो बेबायदि हा बहुद जायगायाव दङ ना लाहैथां दा नैबे समाव गबिन्द नोंथांमोननि एमएलए नि समष्टिनि एमएलए बिथां गबिन्द बसुमतारिया नोंथांमोननि नैबे हाखौ इनडुर स्टेडियाम बहायनो थाखाय बिसोर जबरन खालामबाय थादों। दा नोंथांमोना एज ए साबखाथि गामिनि रायजो हिसाबै मा खालामनो सानदों बिनि सायाव? जोङो बेखौ जबरदस्तिबाबो जोंहा लाखिनो एकदम इच्छा दङ। जों बेखौ खुनु पयदि जों हेगारनो इच्छा गैया माने जों हेगारा आरो बेयावथ' बेसेबां मानसिया खैजन मानसिया मोनदों एक कथा हानि थाखाय जों माहा हेगारनो हानो जोंहाथ' दिनै बेसेबां हाजार मानसि बारिबोदोंना जोंहा बे हाखौ हेगारनांगौबा मा जागोन जोंथ' बर'बो हाबोथ' बायनो हाला जोङो जोंहा हा बायनो थाखाबो गैला आरो बे जोंनि रायजोनि हा एकदम पुर्ब जुगनि 1000 बोसोर होनबाबो जोंहा खुनु गेरेन्टि गैया बेबायदि आरो बेल'थ' हा नङा बेनिखायनो नोंथांमोना एगारनो हाया जोङो आरो जोंहा बे हाया दाबल आबौनि जुगनिफ्रायनो जोंहा बे हाया जोंनि थाखाय गालांखानायखा दा जों बे गालांखानाय हाखौ जों माबोरै सरकारनो हेगारनो हागौ जों बेखौ हेगारनो हाया जोंहा दिनै मानसिया हाजार बारिदों हाया हाजार खमिदों बे खोथाया माबोरै जानो हागौ जोंथ' बेखौ मानिनो हाया जोंनि रायजोआबो मानिया जों बेखौ खुनु पयदे जों हेगारनो हाया बेनोसै आंनि बुंनो गोनां बाथ्राया नैबेयाव जेनेबा लानो थाखाय आरो बेखौनो बे जुदि लानो सुजिबाय थायोबा बे माबोरै जागोन बेनिखायनो जों सारखौ रिकुवेस्ट खालामदों जे बे हाखौ नोंथाङा लानो लुगैथारनाङा नांगौथे बेलेगाव लु जोंनि बे एरियायावनो लु गथायबो जों नोंथांखौ रिकुवेस्ट खालामदों जे लानो हाया आरो लानोबो लुगैनाङा आरो जबरदस्ति लायोबा जोंबो जबरदस्ति खालामगोन। आচ্ছা दिनैनि बे फुंबिलाव माने जि रिपर्टार नोंथांमोन हैदों आं सिगां आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय हसानो दिनै जों दुखु फोरमायदों दिनै बे जाथाय दिनै जों मिथिनाय मथेब्ला माने सार्कल अफिसार एसडिसिआ माने बे हाखौ भेरिफिकेसन खालामनायनि खोथामोन बेखौ लानानै जों गोनो गोथो जादों आरो गामिनि रायजोफोरा बहुद दुखु फोरमायदों आरो बे आंनि बाथ्रा नङा माने रायजो राजानि खौरां आरो आं मिथिनायाव नैबे हाया आज 100 बोसोरनि सिगांनिफ्रायनो आबौ आबैनिफ्रायनो जोंनि आइ आफानिफ्रायनो जों बेखौ दखल खालामबाय थादों बेयाव जों माइ गायदों माइ गायनानै आबाद मोनदों गेजेराव खुसेर गायबाय खुसेरनि आबाद मोनबाय आरो उनाव फैयै हरखाबै दा एनडिबिपि मोन नामा एनडिबिपि दा गबिन्द सार नेतृत्वआव बेयाव मोनसे डिजिटेल केम्प नांगौ जानायाव बिथांमोना बेखौ लाफायदों बिथांमोना लानायावबो जोंनि रायजो राजाया खिन्थु जेबो माने दिधाबोध खालामाखै आरो आपत्ति खालामाखै जे जोंनो बिसोरो जुदि दावहा नांनानै सिजफायार खालामबायब्ला थाथों दा बिसोरो अन्तत 70-75 बिगासो बिसोरो दखल खालामना दङ आरो दा जितु बिनि नांजाबनाय जितु खोलाहा जितु हा बे हाखौ जों सानबाय जों बिदि जुदि लाइन भेकेन्सि मेट थायोब्ला एसे उसुबिदा फैगोन सरकारनि नोजोरावबो बेनिखायनो थांनाय आजि माने किसु बोसोरनि सिगाङावनो बिहेखे भूमिहीन जिफोरा हा गैथारा आरो टाउन एलेका टाउन ओनसोलाव 2 कथा 10 रोजा हाखौ मोनो सरकारि हायानो जा
बा नांगौबा बे रिजार्भ हायानो जा 2 कथा 10 लेसा हाखौ मोनथाय दोङो आरो जों अखमनि भूमिपुत्र इन्डिजिनियास पिपुल माने था बिथानि जों मानसि जों जुदि बे हाखौ दखल खालामना जुदि मोनाब्ला जों निसय जों दुखु फोरमायगोन आरो दा जितु बर्तमान जा जितु सरकार जायफोरा बिबानगिरि सलायदों जायखिजाया गोविन्द सार बिथांखै जों माने खावलायगोन जों सानदों आरो हयथ' खावलायबाय सोरबा सोरबा खिन्थु जों खावलायगोन लाइजामबो लिरखाबाय जों जे बिथाङा एसे रायजो राजानि मददखौ रायजो राजानि जितु गांनाय उखैनाय बेफोरखौ जाहाथे नाहरनानै जाहाथे बे जितु जेंना जादों बे जेंनाखौ जाहाथे मोजाङै बिजिरनानै कनस्ट्राक्टिभ भाबे सानै हनै जाहाथे रावनिबो खहा जाया बेखौ नाहरनानै जाहाथे बे हाखौ बिबेसना खालामो आरो जा रायजो राजा बेनो थिरांथा कुनु पध्याय बे हाखौ माने हेगारना होआ खारन बे हाया आगोलाव जों समाज हिसाबै लाखिदोंमोन मन्दिर हिसाबै लाखिदोंमोन खिन्थु जों नुबाय मन्दिराव गोबांसो हा दोङो लाखिनो हाला बेनिखायनो जायफ्रा दखल खालामबोबाय थानाय बिसोरनो माने न'खरसेयाव खुब मेक्सिमाम 1 कथा 2 लेसा 1 कथा 1 लेसा बेबायदि गोलैदों माने सासे भूमिहीननि लिस्टबो नङा बियो 2.5 कथा जानांगौ 2 कथा 10 लेसा जानांगौ खिन्थु 1 कथा 2 लेसा खुब मेक्सिमाम गतिके सरकारथिंनिफ्राय आं मिथिनायबा बेखौ मदद जों मोनगोन आरो गनायथि मोनगोन बेनिखायनो आं आह्वानसो खालामदों दा गोविन्द सार आरो बिटिआर सरकारखौ जायफ्रा दा सलायदों बिथांमोननिसिम आं माने आह्वान मोनसे रिकुवेस्टसो खालामगोन बे हानि थाखाय अति हुनकाले माने आबर्तन होनांगौ आरो नामजारि खालामनानै बे रायजो राजाखौ माने गोजोन होनांगौ आं बेखौसो खावलायगोन गुरै आं खावलायनाय थाबाय आरो बेनो हागोन बेयाव माने नांलाय खोमलाय माबा मोनसे साननाय जोंहा बेयाव फैनाङा बेयाव नोंथाङा भेरिफिकेसन खालाम जोंनि बे समना मन्दिरनि साबखाथियाव रावहाबो 50 बिगा 30 बिगा हा थानाय बिगोमा रावबो गैया बे 10 बिगा 5 बिगा 2 बिगा 3 बिगा 50%आनो माने आबादारि मावनाय आरो मालायनि हा गायना जाबोनाय मानसि बे साख्रि मावनायबा बाहाय दोङोमोन सानसे समाव दाथ' गैला आनएमप्लयड माने क्वालिफाइड बेबायदि आनएमप्लयड गथ'फोर बहुद दोङो गतिके बे आनएमप्लयड गथ'फोरा बेखौ माने मोनसे माबा खालामनानै गथ'फोरा हयथ' सानसे बेलासे बेयावनो माने उत्पादन खालामनानै जिबिका हयथ' जानायनि मोनसे सिमांखौ दङ गतिके आंहा लास्ट बेनि अनुरद दा कृत्यपक्ष एसडिसिआनो जा डिपुटि चिफ मानगोनां जा गोविन्द सारानो जा बिथांमोना कनस्ट्राक्टिभ भाबे सानै हनै जाहाथे बिनि सायाव बिहित बेबस्था जेन लागोन आरो रायजो राजा जाहाथे हामजानाय बायदि गाहाम मोननाय बायदि बेखौ थांखि लागोन होननानै आं बुंबाय माने मोनसे रिकुवेस्ट बा मोनसे आं माने रिकुवेस्ट खालामबाय आरो माने अनुरद माने बिनम्र अनुरद जानायबाय गोजोन